हिमन्त बिश्व शर्माया बे समाव चिफ मिनिस्टार नङामोन, खिन्थु सासे मिनिस्टारमोन बियो। आरो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाह न'खर मन्त्रि, बे साथाम मानसिनि जुदि ब्लेसिं गैयामोन आरो बे समाव सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन, बे साथाम साब्रै मानसिनि आशिर्बाद एबा ब्लेसिं गैयामोनब्ला बड'लेण्डआव दाबो हाथियारा थागौमोन एबा बमा बेरफ्रुनाया थागौमोन, गोजोना फैनाय नङामोन। दिनै BTR speaks from vision to action बे हाबाफारि लादों आरो आसामनि गिबि मन्त्रिया बेयाव बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांदों। गुबैयै बाहाय गांब्रै बिजाब बेखेवनाय जादों आरो मेइनलि बिटिआरनि जे डेभेलपमेन्टेल प्रग्राम आरो पिस मिसन, बे पिस मिसनखौनो मेइनलि इम्परटेन्स होनानै बे प्रग्रामखौ लादों। आरो लोगोसे माने ब्रिजिं दा कमिउनिकेसन गेप होननाय बिटिआर सरकारनिफ्राय माल्टिलिंगुवेल मोनसे बिजाब दिहुनदोंमोन, जेरैहाय मोनसे वर्डखौनो 18था लेंगुवेजाव मा मा बुङो, बे मोनसे काइन्ड अफ डिक्सनारि। 26था जाथि जनगस्थि दङ, बेनि गेजेराव 18था लेंगुवेज दङ। दा बेखौ बर'आव मा बुङो, नेपालियाव मा बुङो, बे एखे गांसे लेखायावनो गासिबो मोनजोबनाय। जायनि थाखाय जोंनाव जि मोनसे लेंगुवेजनि गेप दङ, जोङो भाषाखौ बुजिलायनि थाखायनो जोंनाव डिफारेन्सा फैयो। बेखौ बे गेपखौ गैया खालामनो थाखाय बे बिजाबखौ दिहुननाय जादों। बे मोनसे नबल मिसन आरो जोबोद मोजां मिसन। बिटिआराव दा गोजोननाय फैदों। बे गोजोननाय फैनाय बाथ्राया दा जेसेबांखि गोरलैयै बुंलाय नाजा मानो एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेबो मोनसे बिराद लं स्ट्रागोलमोन। एनडिएफबिया जुदि गावसोरनो सान्थिनि लामायाव फैनो होननानै फैयामोनबा बेखौ रावबो लाबोनोबो हायामोन। गावस्रा गावस्रि जादोंब्लाबो सोरबा मोनसे ग्रुपा बाहेरायाव थाबोदों, मोनसे ग्रुपा बिदेशाव थांदों। जेरैहाय 2003आव बिएलटिआ गावसोरनो गोसो जानानै सान्थिनि लामायाव फैदोंमोन आरो ओमफ्राय मोनसे पार्टलि सान्थिया जादोंमोन। दा जि मोनसे पार्ट, रिमेनिं पार्ट, बियो 2020 मायथाइयाव जाफैबाय। बेनि थाखायनो जायफ्रानोखि हाथियार लानानै दावहा नांदोंमोन बै समाव 2003आव बिएलटि आरो 2020आव एनडिएफबिया जे हाथियारनि लामाखौ जे गारनानै गोजोननि लामायाव दावगाबोबाय, बिसोरखौ जों बरायो आरो साबायखरबो बावो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव बे बिएलटिनि समावबो जेबायदि मोनसे बिटिसि सुक्तिखौ लाबोनायाव भारत सरकारजों आर्टिकुलेट खालामनाय एबा मोनसे डिसिसनाव लाबोनायाव जेरैबायदि खामानि मावदों, थिग बिदिनो 2020 मायथाइयावबो एनडिएफबिनि सुक्तिखौ मोनसे कनक्लुसनाव लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे आमब्रेला बायदि अर्गेनाइजेसन जानानै बयखौबो ज' ज' लानानै खामानि मावदों। आरो बेवहाय दिनै जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव चिफ मिनिस्टार नङामोन, खिन्थु सासे मिनिस्टारमोन बियो। आरो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाह न'खर मन्त्रि, बे साथाम मानसिनि जुदि ब्लेसिं गैयामोन आरो बे समाव सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन, बे साथाम साब्रै मानसिनि आशिर्बाद एबा ब्लेसिं गैयामोनब्ला बड'लेण्डआव दाबो हाथियारा थागौमोन एबा बमा बेरफ्रुनाया थागौमोन, गोजोना फैनाय नङामोन। जोंनि गेजेराव दा सान बर' आइजोफ्रा दिनै बेफार खालामनो हमदों, जोंनि डिजाइनारफ्रा आर'नाइ दख'नानि डिजाइन खालामनो मोन्दों, नेसनेल इन्टारनेसनेल मार्केटआव थांनानै जोंनि प्रडाक्टफोरखौ फानहैदों। लोगोसे जोंनि जे गरिब गुन्द्रा न'खरनि फिसा फिसौफ्राबो दा डक्टर इन्जिनियारनिफ्राय लानानै एसिएस एपिएस अफिसारफोर जानानै दा गभमेन्टनि जे फ्रि कचिंनि गेजेरजोंनो जेसेबां दावगानाय जादों, बे फैनाय नङामोन। आरो भारत सरकारनिफ्राय दा कौटि कौटि थाखा जे फैगासिनो दङ बा आसाम गभमेन्टनिफ्राय देग्लायथ' 1000 कौटि थाखा थांदों, बे थाखाफ्राबो हयथ'बा बिटिसि ओनसोलाव सहैनाय नङामोन। दा बे मोनसे जोबोद गोसोखांथावना मोनसे सम बियो आरो मोनसे सनालि जुग होनजायो। बे सनालि जुगाव जोंना जेरैबो बिथिङाव राव हारिमु जौगानाय एबा रांखान्थिनि जौगानाय। राजनैतिक स्टेबिलिटि आरो फारसेथिं सिकिउरिटि, जों जाथि हिसाबै, हारि हिसाबै आरो मानसि हिसाबै गासिबो बिथिंखौ मोननो हानाय बे समखौ दिनैहाय मोनसे गोजोर खालामनानै दोननो थाखाय माखासे बिजाबनि गेजेरजों सेबखांनाय जादों आरो बेखौनो दिनै मानसिफोरनि थाखाय बेखेवना होनाय जादों। दिनैनि हाबाफारिया जोबोद मेहेर गोनां हाबाफारि।